ओमफ्राय लोगोफोर नै बे जाहैबाय दाउजों खान्थाल नैबे जाहैबाय जोंनि अमाजों खान्थाल संख्रि संबाय जोङो सेरनाय होनाय हेलौ लोगोफोर जोंनि चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायजोबलायबाय लोगोफोर आंहा बुंनायनि एक्सपिरियेन्स गैयाहाय लोगोफोर ओंखायनो मा बुंनो मा मानो मोनलायलाङो आङो आंना खालि जाबा दाजा फेसबुकसो नालाय ससेल' रिल्स संनाय खावनाय लोगोफोर जोंनि दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाबोलायबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होदो कमेन्ट्स हरदो ओमफ्राय बिदिबो होलायनांगौ बोराय आलाय ओरैनोसो सालाबायदो माथो साबस्क्राइब बिलायो मानसिफोरनाव हाया जायफोर बिथांमोना नायफ्लांदों अनोबा होगोन आरो बिदि बिलायनांगौ बियाबा माथो खालामबावनो गोरिब मानसि होग्राफ्रा होखायो खोमाहाय लोगोफोरने बिलायाबाबो गावजों गाव लोगो जालायलायदो आंहा दा खान्थाल हादों आरो दहायो इसानि मुसुगुरखौ दानख्लानानै लाखाबाय आं ओमफ्राय दा आथा गैला आरो ओमफ्राय दा बेखौ माजों जागोन आङो अमाजों जागोन लोगोफोर बोरायाथ' अमा जाया नालाय बेनो दा बयलारजोंनो संना होनोसै आंनिया बयलारसोबाव नुबाय लोगोफोर गावहा अमाजों गोथाव जासिगोन ओमफ्राय दाखालि जानायखौ गोथाव मोनदों खिन्थु अमाजोंबो दाउजोंबो नङा ओरैनो गाव गोजामोन आरो ओमफ्राय गथ'फ्राबो जादों मोजां मोनजादों होननायखाय आङो दिनै थाइसे लायबावदोंहाय बोरायनानै खान्थालखौ लायहोनानै माबाबाय आरो बांद्राय गिदिर नङा बांद्राय गिदिरा थावा लोगोफोर नै इदि खहा फिसा फिसा जाहांनाय लोगोफ्रा फिसा फिसा जाहांनाय जानायनानै नायदो माबायदि मोनो खान्थाल आं जाफेराखैमोन लोगोफोर गोदो उन्दैयाव खनसे जादोंमोन ओमफ्राय खिन्थु गोसोआव गैलामोन आरो नै दा आंनो गावनो हारसिंनो संनानै इउटुबाव नायनानै संदो दे लोगोफोर इउटुबाव नायनानै संनानै मानसिफ्रानो आजिखालि इउटुबाव नायनाय सङो ने लोगोफोर ओंख्रि गोदानखौ ओंखाम ओंख्रि गोथाव जानोबा माने जोंना बोराया मा होनो ओंख्रि ओंखामा थावथारलालै बिमा एसे इउटुबफ्राव नायनानै संदो होनलायोहाय जि नङाबा गोथाव सङो आङो आरो गोथावसिन नांबावगोनो लोगोफोर थारमाने एसे गोदान डिजाइननिबो जानांगौ नङा होमबा बेलेग फरमुलानि सं होनो ओमफ्राय दाना आंबो इउटुबाव नायै माखौबा सोलोंसै लोगोफोर इउटुबनि ओंख्रि लोगोफोर इउटुबनि ओंख्रि खान्थालजों अमा बेदर आंथ' जाफेराखै जायाबो ओमफ्राय गावसो जागोन आरोखि दाउजों संना होनोसै दाउ बयलारजों खान्थाल आंना जाना होबाय दिनैबा नै दे खान्थालखौ मानसिया माबायदि हादों नै खान्थाल ओमफ्राय ओरै नै बेलासिनि साहाबो लाबाय लोगोआव बेदि जाहा लाबोबाय आरोखि बेदि बिस्किट नैबे मुग फाजा ओमफ्राय नैबे साहा आरोना मुंखौ एसे जाबाय आं लेमना लाग्रोनोसै लोगोफोरनि दा आथा जादों एसेनो अखाबो हासोदोंहाय लोगोफोर जि अखा दाख्लैनिफ्राय बिराद अखा लोगोफोर जेरावबो अखा दाहाय लोगोफोर आं फेसबुक इउटुबफ्राव नुलाबाय थादों तिनसुकियाव थांदोंमोन सेस अखा सिजाबोजोबदों गारिजों थांनाया गारिनिफ्राय ओंखारनानै दोनै एखेरे जेरावबो अखा बोथोरानो अखा जाबायना लोगोफोर सोर ना खान्दा मोनजाखोबा लोगोफोरा गोदो उन्दैखौसो गोसोखाङोहाय न'आव थांनो लुगैगासिनो बै दैजों दावखोनाय ना खान्दा ओमफ्राय ना बारलि ओमफ्राय खुसेंग्रा बिराद ओंखारोना खुसेंग्राखौसो आहा एम्बु बंला न'आव थाङो माने दावराव जागासिनो बे बंला जानो नैदोंना थाम्फैयाबो नै खोनासंफैनानै लांगाब थाम्फैनि माबा सावदों नालाय फेबाय बियो नै लोगोफोर मोदानबाय बारा सिनायला नै थाम्फैया नै फोदाखांना सोर एम्बु जायोहाय लोगोफोर आं हले गोथाव मोनथारोहाय एम्बु बेदर आरो मैखुनाथ' जेनेबा मोनजादोंहाय मैखुनखौ दाख्लै जानायालाय मोनजादों मोनजायाखै नङा एम्बुखौ ओमफ्राय थारमाने ओंखारबा नागिरबा मोनगोन लोगोफोर लाजियोना रावबो नागिरा माबाया फिनसै फुथारखादो रावबो नागिराना लोगोफोर बेखायनो माबाया ओंखारा एम्बु जानो थांनो मोनैनि एखे दावराव जागासिनो आरो एम्बु जानो थांनो एम्बु फुथारनो दिनै जा बिजावजालिया एम्बु बायना लाबोदों होननायखाय मालाय नोंलाय एम्बु जानो लुगैनाया मानसिया लाबोदों एम्बु जायोना जाया जायो होनलायबाय आङो जायो बियो ओमफ्राय एम्बु जाग्राया गैया मोनजाला मेवाइजों जानो नै एम्बुखौ
न'आव थांबाय मेवाइजों एम्बु संबाय भिडिअ आपल'ड होगोन दे लोगोफोर आगोल बोसोराव मोनजादोंमोनहाय एम्बु मेवा आसार खालामलायनानै लाबोलायनायालाय गैया बैसागोआवबो लोगोफोर थांनो मोनासै दाबो नै बैसागोआव थांनो मोनासै दाबो थांनो मोनाखै थांहां जागासो थांबा न'नि भिडिअ होगोन आं लोगोफोर थांनाय जागोन ना जाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना गोबाव जाबायहाय लोगोफोर थांनो मोनिया खान्थाल हादों दा खान्थालखौ बिदिबा हानानै लाग्रोनोसै लोगोफोर दा संनायखौ दैयाव देखायनोसै सोमनानै आरोना दोननोसै ओमफ्राय साहा लोंबाय थानोसै आङो साहायाबो गुसु जाबायदां नै आं मालाया माबायदि हायो आं नै बेबायदि पनिर बायदि हानोसै लोगोफोर हानायखौ देखायनायसै खहा गिदिरखौ आं मोजां मोना लोगोफोर खहाया नै बिदि फिसा फिसा जाहांबायमोन आरो बांद्राय फिसा फिसाबाबो एरनायावनो नैबे आसिया गुगाजोबो लोगोफोर मानो थाखाय रुनो नागिरदों आङो एसे गोफाया खम जाथों होननानै रुवाबाबो जायो लोगोफोर सोरबा बायदिया नैबे आसिखौ गारनानै नैबे सिबुखौल' जायो आरो एसे देरनांबावगौमोन सिबुखौ जानोबा बोरमा बेदर बायदि मोनजालायनोसै आरोखि गोथावनो नै लोगोफोर टमेट' हानानै लाबाय बानलु हाबाय सामब्राम हाबाय ओरैजाय हाइजेंजों सामब्राम गलमरिस देनो नागिरदों आरोखि ना ओमफ्राय ओरैजाय खान्थालखौबो रुनानै लाबाय नै ओमफ्राय नै मामोनलाय खोमा नै अमा बयलार ओमफ्राय नैबे बयलार बे आंनि दे लोगोफोर सुवाखै मोजाङै लादों बेखौ सुगोन आरोखि ओमफ्राय नैबे अमायाव खिन्थु खुलायदों नै रुबाय आं रुनानै लाखांबाय आरोखि दैखौ गारो नै मस्ला दाब्बाया जोंना जाब्रां एसे होबाय इलाइसि एसे होनोसै लं एसे होनोसै दा बेखौ रेडि खालामना लाग्रोनोसै लोगोफोर दालचिनि एसे होनोसै रेडि लाबाथाय दायो एवग्लिनोसै आरो बाथोन देदों लोगोफोर मस्ला सामब्राम गुफुर जाब्रां लं इलाइसि हाइजें बानलुखौ हाना लाबाय संख्रिजों एवना लाग्रोनोसै जिरा पाउडार दुन्दिया पाउडार होबाय चिकेन मस्ला पाउडार होनोसै एसे जानो एसे होनोसै चिकेन पाउडारखौ होबाय आरो बेखौ खोबहाबनानै दोनथ'नोसै दसे नै लोगोफोर बिदिनो जाबाय नै एसे थावा ओंखारबाय आरोखि अभी तेल निकल रहा है दोस्तों देखो प्याज टमाटो मसाला सब हो गया रेडी तड़का बन गया रेडी अभी ये डालने वाला है मीट होते मोननै बाहागो खालामसै अमा बेदर दा बेखौ मोजां एवना लानोसै आङो बिनि उनाव खान्थालखौ हरगोन आरो आंनि संनायनि मा होनो बेखौ फरमुला सलिद जाबाय लोगोफोर नै मोजां एवना लाग्रोनोसै र' एसे मेजेमजों
जासिगोन लोगोफोर आं दा खान्थालखौ होनोसै नै मोजाङै एवनानै लाबाय आं गावनि थावाव दा नैबे खान्थालखौ हरनोसै आङो बेखौ खान्थालखौ हरनोसै खान्थालखौ होनानै आङो खोबहाब एवनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय दाहाय दै एसे हरनोसै खोबहाब बयलारजों खान्थाल बेबो बेखौबो दा खोबहाब एवनोसै नायनोसै लोगोफोर माबायदि जाखो बे जाहैबाय अमाजों खान्थाल ओमफ्राय नैबे जाहैबाय अमाजों दाउ वाव गुदुंथारलै ओंखामा गोदौगासिनो संगासिनो लोगोफोर मोनथ'वाखै आरोना मोनबाय लोगोफोर नै बे जाहैबाय दाउजों खान्थाल नैबे जाहैबाय बुरैनि अमाजों खान्थाल संख्रि एसे होबावबाय लोगोफोर सेरनाय नायलाय मोनबायना मोनाखै मोनबायलाय मोनाखै देखांबाय नै मोना जायो जि गाबसि खाला नोङो आंनिया एसे दै राननो नांबावो र' मस्ला होखानायसो गंगार मस्ला होनो गंगार दुन्दिया